फैजोबलायबाय नै दैया बेलाव नै बेलावा नै बे मासे नै बे मासे र' दानोसै ओइ मासे थांबाय ओइ मासे थांबाय ओमफ्राय नैबाहाय माथाम नै जों आबैजों ना गुरदों वा मैया आलासि जानानै फैनानै नै आमोखिया मालाय दिनै ओमफ्राय आलु बाथोनजों जाबाय आरोना फुङाव मैया बेदर फिसा जानानै फैबाय आलासि जानानै दायो न'आव आलु बाथोनजों ओंखाम जानो होननायखाय आलु बाथोन रुनानै होबाय आरोना आंनो एसेनो अमा गैया अमा बेदर सङाखै मैयासो जाखादों अबाव नुवा आलै ओरैखौलाय आङो नारजि संगोन आरोना नारजि सोमनानै गारबोदों आङो संनोसै नारजि ओंख्रि बे ओंखाम जाखांबानो नारजि ओंख्रि संसै आङो ओमफ्राय मैयाथ' आब'मोन थाङाखैमोन नालाय ओमफ्राय आब'मोन अमा बेदर जानाय दं आरोना एसे संखोन्दा ओमफ्राय मेजेम गोजा आरोना ओमफ्राय आं दा बेखायनो बेखौ नारजिजों संसै आरोना एसेल' दं आरोना ओमफ्राय नारजि ओंख्रि जानो लुगैदों बेखायनो अमा एसे थानायखौनो नारजिजों संगोन आरोना आङो फिसाजोआ ओंखाम जाखांबानो संसै ओंखाम जाग्रोथोंसै बेयो बे आं नारजिखौ ओमफ्राय नै बे मेजेमखौनो नारजिजों संगोन आरोना आङो मैया आब'मोन जानायमोन आरोना मैयानि ओमफ्राय बेखौनो अमा बेदरथ' गैला मेजेमल' नालाय नारजिजों संनो नागिरदों आरोना आं बेखौनो जानाया जोबदोंना जाबाखै ओंखामा ए जोब्बाय दे मोजां जानांगौ बिदिनो ओंखाम गावनि गोसो बायदि जिरायखायोलै जानायाबो नै आथिं थिखो गाव ओंखाम जानायखौ साफा खालामदों नै ओंखाम जाखांबाय नालाय जिस्रि लानानै फुगारफैबाय आरो दै एसे थानायखौ मोजां फुगार औ दै थानायानोथन आयौ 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 दे मोजां फुगारफै मोजाङै फुगार गोलैगोन हाबाब ओंखाम जानाय उदैसो सागुलायगोनहाय गाबोखांबाय आरोना आं ओमफ्राय बारा गेब्लेयाखै ओमफ्राय आरो नै गोदौ होबावनानै गेब्लेहोबावनोसै आरोना जाला आंहा अनला माबाया आदै र' मोजां गेब्लेबाय नै ओमफ्राय नायलाय देहा थाब फैलायबाय नों सानो रोङो नामा बिदि साब ओंख्रि संनायावनो र' गारदा सानो हागोन दे थां दसे ओंखारथ' बाहेरायाव न' गावहासो सानोसैलायनो मा होननांगौ आयै ए बे गुदुंखौ सानो हायो नामा बिदि हो गुदुंखौ सानो हायाना आं दासो गेब्लेहांदों ओरैनोबा नै सामब्राम एवबाय नै नारजिया जाबायानो आंना गेब्लेबाय ओमफ्राय एसे जबहोदों आरोना आङो नै अमा मेजेमजों संखोन्दा जाखोन्दा अमा मेजेमजोंनो नारजि संनानै जानोसै दिनै नारजिजोंबो जानो हायोना बिदि मेजेमफोरखौ नै आंनाव नारजि ओंख्रिया बेदरालाय बोरोनायसो जासिगोन आरोना नारजि अमा होनना बुङोब्ला बेदरा बोरोनायसो जासिगोन आरोना दै र' मा जायो नोङो ओंख्रि मोनागारा मानो फैदों आं नोंखौ आधा घन्टा थानो थिनदोंमोन ना संबावनांगौसो ओंख्रियानो मोनाखै गाबफैलाबायो थोरसि ओंखामाथ' दहायनो मोनखादों फिसाजोनो आलु रुनायावनो ओंखामखौबो जमफाखादों आरोना नारजिया बरिया गोथाव जाखाबाय आरोना बेदर गैयाबाबो मेजेमजों संनाय नालाय जा गोथाव मोदोमखाबाय आरोना लोगोफोर
नामावल' नारजि अमा दै ओमफ्राय बेदर गैया मेजेमजों जा गोथाव जाखायो ओमफ्राय मोनायाव आरो आलु बाथोन ओंखामावनो रुफानाय सिफ्लेनोसै ओमफ्राय बेनि उनाव टमेट' सिफ्लेनोसै आरोना रावबो जाला जों बोरायजों आंजोंल' जागोन ओमफ्राय मामि गिदिरा जागोन आरोना बेखायनो जेबो सङासै आलु बाथोन ओमफ्राय टमेट' न'निनो फिसा फिसा दंमोन आरो बेखौनो सावबाय आरोना बेखौनो जानोसै मोनायाव ओमफ्राय डाइरेक्ट अखानायैनि भिडिअ' लोगोफोर नै बोराया मैगं लानानै फैदोंमोन आरोना सानसुआव स्कुलनिफ्राय दा बेखौनो सायगासिनो मोनानि थाखाय मानलाय गेन्द्रा मान्दिया सायनानै दोनखाबाय नै गेन्द्राया दा मोनायाव जानो दा मोनायाव जानोसै सायखांबाय मालाय गेन्द्राया आं सायाखै मायाव गाखोनाय आयौ सुलायखानोसैबो आरो सुनानैबो दोनखानोसै आयौ आयौ होनलायखादों बाबाया खामानि मावदों खेबना हो सिथरा मानदोंनो हाखालायबावनोसै आलु होगोन ना आलु होगोन आलु लायनांगोन दायो सामब्राम आलु लायनांगोन थास' आथिंजों नाजों मेरला ना गिदिर गिदिर खोबथ'दो खोबसै खोबदो खोबदो बायहेरायाव संदों बायहेरायाव माने आंबो आइ जानायनि थाइजौखौ आं गोमोन जानो बायो गोथांखौसो गोथाव मोनो थांबादों है गेन्द्राया दै गेजेराव मा खालामबाय थादोंलै ना लांफैलायबाय दैमा गुरियाव जोंहा ना नाया बोरोनो आइमोना ना गुरैबाय आरोना ओइ दैमायावनो बेयावनो गुरो जा नाखौ नै लोगोफोर आइया बोरो आइया बोरोनो आइया दैमायाव ना गुरदों आरो जा गरम थिफ्लिया नै जोंना थिफ्लिया बथलखौ गाहरबावबाय ओमफ्राय दै लाबोनाय बथलखौ इनि गाहायाव ओंखारलांनो नागिरगासिनो आरोना बे ओमफ्राय बथलखौनो गाहरफ्लालायबावो थांनो मोनगोनखौ नायबाय आरोना बियो ओमफ्राय गेन्द्राया मा नेबाय थागासिनो ना गुरनायखौनो ओंखारलाङालै ओइनो फैगौ आबैमोनाबा सान्दुं गोसाथार गेन्द्रा ना नाय बवा हारावरावनो इसुं नै लोगोफोरा आबैया ना गुरदों होनामोन दे आबैया ना गुरदों आथिङा सोमावनाङा लै आंखौ नाय नोंखौ मानो नुनांगौ आबैखौसो लादों आं फट' खेबदो आबै गेस्टिकजों आबैजों ना गुरदों वाह आबै गेस्टिकआ ना हरदों हनै मोनदों ना मोनाखैबा मोनाखै सोआखै नाखौ मोननायाबो मोननाय फैजोबलायबाय नै दैया चिल जाजोब्बाय मारै लामा होफ्रांखो बायहेरायाव थांग्रायाबो नै दाख्लैहाय बेजोंसो रैखा बायहेरायाव थांनो नै बेलावाबोथ' बुंनांखाया ओइ नै दावगासिनोयानो मेरला बेलाव गिदिर नायना फिसा नायनो लागाव अखा हाबाथाय बेलाव फैखायो आरोना मेरला बेलाव मा रोखोमनि बेलाव नायनो दाबो दं खिथाबा नोंसोर दानो नुगोन आं खिथाथ'ला नायनो बाबाय खोमा ना ओइ मासेया बुदामलि जालागासिनो बोरियावलाय फैया आरो फैलाबाया बेलावा नै बे मासे नै बे मासे र' दानोसै ओइनै मासे थांलायबाय ओइनै मासे थांबाय ओमफ्राय नैबाहाय माथाम नै ओइनै हायाव हाबसोगासिनो मासेया एसेबां बेलाव दावखोयो ओइनै मासे दावगासिनोबाव नै ओइयौ बेलावजों बेलाव बुंफबजोब्बाय लोगोफोरा इदि आं थाला आं दल मारिनोसै नोरैबो लोमजोब्बाय जाला दल मारिनोसै